फरायानो हाबा जाखानायखौ गोसोथोदोंबा नोंस्रालाय मेगन सानानैलाय माला सानराजाजों जों उन्दुलायखानायखाब्रा गोसोसो दा बाबाय आं बे माबा बिमासो आं बे साथाम बिसिना गंसेयावनो जों साब्रै थांखानाय बयखौबो आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ खुलुमबाय लोगोफोर थ' बे समाव नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लाना फैदों लोगोफोर दाथ' आथिखालनि जुगाव नोंथांमोना गोबां नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै माने फ्रियावनो थाखा आर्निं खालामनो हानाय बेफोरबायदि एप्सखौ गोबां जोंनि बर' आइजोफोराहाय जोंनि बर' लाइमोनफोराबो दङ बेवहाय नङा होमब्ला लोगोफोर गोबां माने थाखा एप्सनो माबा क्रास लाइफनो माबा बन एप्सनो बेफोरबायदियाव माने फ्रियावनो लाइफ थायोब्ला थाखा आरजिनो हायो होनना नङा होमब्ला लोगोफोर गोबां जोंनि बर' आइजोफोर माने हाबा जानाय बाजै मोना बेफोरावहाय टाइमफोरखौ स्पेन्ड खालामनानै दङ आरोना दायो थाखाखौ मोनदोंना मोनाखै आं जेबो मोनथिया बेफोरनि बिखय थ' ओरैबायदि मोनसे भाइरेल जादों लोगोफोर माने गावजों गावनि माने हाबा जाखानाय लाइमोन सेंग्राखौ मोजां मोननानै दावराव बेफोरबायदि भाइरेल जादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ बा रेकर्डिंखौ आं नोंथांमोननि सेरावहाय खोनासंहोग्रोलांनि नोंथांमोना जोबजासिम खोनासंना अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर माने सिख्ला मानसियाबो 90% मा जायो 90% आं बेखौसो सोंदों नोंनियाव सिख्ला मानसिया 90% मा जायो नों आंखौ डाइरेक्टलि मा हिसाबै बिदि बुंफैनो हाखो नों सानराजानि बार मोननानैसो नों आंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि बुंफैनो हादों दा नोंखौ सानराजायासो नों जोंखौ नांलायनो होननानै नोंखौ सोदों नोंहा मा मोन्थाय दंमोन जोंजों नांलायफैनो थाखाय मा मोन्थाय दंमोन हो मा मोन्थाय दंमोन मा बुङा नोङो मैया सानराजानि माबा उदां बे माबानि नोंखौ नाम थांखिनानै बुंदों नामा आं नोंखौ नाम थांखिनानै बुङाखै मिथिबाय नोंहा नङा बे नोङो मैया नोङो थांनानै सानराजानि बराव थांनानै बेयाव सासेबो मानसि मोजां गैया होनग्रोग्राया सोरमोन बेलाय सोरमोन मानि थाखाय मानसि मोजां गैया सोर मानसि मोजां गैया सासे मानसि मोजां गैया होननायाव नोंहालाय मा देहाव नांलाबायखो नोंहा मा बारनांगौ आंबो दंमोना बेहाय लाजिया नोंसोरो हाबा जानानै बेबायदि मालाय सेंग्राजों लाइन मारिबाय थानो मालाय बे सेंग्रायानो हाबा जाग्राखौनो फसायखाबायबा नोंसोर सिख्ला जानानै मालाय बियो मालाय गोसोथोआ गोसोनि खोथा नोंसिना मेन प्रब्लेमानो जाहैबाय बियो हाबा जाखानायखौ गोसोथोनायनि थाखायसो मेगन सानाय नोंना सानराजायाहायो हाबा जानायखौ गोसोनायनि थाखायसो मेगन सानाय नोंसिना मेन प्रब्लेमा बेसो नोंसिना मेगन खायदों होननानै नोंहा बुंनो सानराजायानो खिन्थाहरदों जोंनो दासो जेबोखौनो बुङाखै नोंहा मानो बुंनो उदिखार दं मा उदिखार दं सानराजायानो खिन्थाहरदों दासो बिसोर मेगन सानायाहाय बे गोसोसो दाखौ आं गोसोथोनायनि थाखायनो मेगन सायो बिसोर सिख्लाफोरा गोदोनिफ्रायनो दाउला जोंजों लोगो मोननाय नोंलाय मैया दाख्लैसो खुलिनाय खामानि गैया नोंहा मा बुंनो गोनांथि नोंहा मा जायो नोंहालाय मा जायो ओमफ्राय गोसो बे आंनि गोसो लाजा नोङो गोसो हाबा जानाय संसार नोंसोर फरायानो हाबा जाखानायखौ गोसोथोदोंबा नोंस्रालाय मेगन सानानैलाय माला खिन्थाहरखाबाय सानराजाजों जों उन्दुलायखानायखाब्रा गोसोसो दा बाबाय आं बे माबा बिमासो आं बे साथाम बिसिना गंसेयावनो जों साब्रै थांखानाय बिसोर लाजि रोङा इन्दि नङाबा गब्लङाखैबा नोंना दे बोलाना खिन्थाहरलाय
जियाखै बादि खिन्थाहर जिदों होलायना खिन्थाना हर औ Gwsw Thwlaina जिदों नालाय आहाबो बेखौनो ओरैनो एदावदों आजिखालि सिख्लाबाबो एयार कन्डिसन जायो बिदि होननानै होनबालाय माथो बे बाजारि बैथालि बिदि बिदि गुदुं होननाया खि मा जाखो मेन पइन्टखौनो बुंनो रोङा रावबो रेन्डि खोनासं मा पइन्ट बे रेन्डि बैथालि बाजारिल'सै जेबो मेन पइन्ट बुंनो रोंला रावबो माने नों बैथालियाव दंखायो नों बैथालिखा बैथालिनालाय बैथालि होनो माथो आहालाय बैथालि रेन्दिखा सानराजाजों उन्दुखांखानायखा उन्दुयैखा नोंसोरो बेखायनो नोंसोरो जे सासे हौवानि थ' बेनोमोन निस्सय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बा खोनासंदोंब्ला रेकर्डिंखौहाय नोंथांमोना मोनथिखाबाय बिथांमोननि गेजेरावहाय मा जाथाय जादों आरो सोरनि थाखाय बोरै जादों आरो बबे जायगायाव थांनानै बिथांमोना बेफोरबायदि दावरावखौ गावजों गाव खालामदों आरोना लोगोफोर माने हाबा जाखानाय जोंनि आइजो माहारिफोरा बेफोरबायदियावहाय ओरैनो माने गावनि गोनांथि समखौ नागारनानै बिथांमोना बेफोरबायदियावहाय स्पेन्ड खालामनानै थानानै आर्निं खालामनाय फैसानि लबालबखौ लुबैनानै बिथांमोना बेफोरबायदि माने मोजां गाज्रि बाथ्राखौ सावरायनानै दिनै बेफोरबायदि दावराव जादों आरोना लोगोफोर थ' बेखौ आं एगजाम्पोल बेफोरखौ आं बाथ्राखौ बुंनो थांलायासै माने बेफोरबायदिखौहाय थाखा जेराव मोनो मानसिफ्रा थाखायासो दानि जुगाव गोनांथिथ' नङा होमब्ला लोगोफोर दं बेखौ बुंनो थाङासै जास्ट मोनसेल' एक बाथ्रा हाबा जानाय जोंनि बर' आइजोफोरा गोबां माने गाज्रि जालांदों आरोना लोगोफोर बेफोरबायदि जाथायावहाय गोबाङानो नङा गोबाङानो गाज्रि गोबाङानो मोजांबो दङ थ' बिनि गेजेराव आं ओरैबायदि मोनसे बाथ्राखौहाय खावलायनो सानदों जायफ्रानोखि आंनि आदामोन आदैमोन नोंथांमोनाहाय जाहाथे गावबा गावनि बिसिखौहाय नोजोर होनानै नायो बेफोरबायदि जाथायनि फारसे जाहाथे जानगाराव थायो माने जोंनि बर' समाजनि गेजेराव गोबां गुबुंले जालांनो हमदों बेफोरनि थाखायनो आरो गोबां माने न'खर सिफायलांनाय जाथायफोरा गले गले जोंनि ससियेल मिडियानि दारै गोसारफैबाय थायो नालाय ओंखायनो जेनेबा आं बयखौबो खावलायदों नोंथांमोना नैबे कल रेकर्डिंनि दारै नायनानै बुजि मोननायखौ आं लुबैजादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं आरो बांद्राय बाथ्राखौ बुंलासै नोंथांमोनाव अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ हमदांनो हाखाबाय जानो हागौ नङा होमब्ला जाथाया माबोरै जादों आरो बोरैहाय जायामोन बिथांमोननि गेजेरावहाय थ' बयबो जाहाथे इयुननि थाखाय जोंनि फिउचारनि थाखाय सिनसियार जानानै थायो आं बेखौसो खावलायदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा बांद्राय बाथ्राखौ बुंलासै नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ जुदि लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आंनि निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो थ' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय